ट्राइबेलफोरनि थाखाय हरनाय फैसा माने 186 crore बारा बे फैसाया दिनै मानो थाखाय आनस्पेन्ड जाखो थारमाने बिथांमोना फैसा फैखानायखौ खरसा खालाया बेनो मोनसे बे 60टा गामिया जुदि बे बिटिआर आव हाबबायब्ला दिनै बे 60टा गामिया बबे बिसिडिसिनि सिङाव गोलैगोन ना गोदानै मोनसे बिसिडिसि जागोन दा बिसोर गिदिर मोनसे एसेम्बलियाव चिफ मिनिस्टारनि जुगिदि जिथु बिथांमोना फोसावदोंमोन जोंथ' सानदोंमोन 1183 crore मोनगोन होननानै नाथाय थाङै थुङै जों नुनो मोनबाय देग्लायनि बाजेटआ 843 crore मोनफैबाय तारमाने खरसा खालामनो हायिनि थाखायनो बिथांमोना फैसाखौ मोना एनडिबि खौ आरो बे बिटिसि सिङाव थानायखौल' सिन्था खालामबा जानाय नङा एनडिबिआ दिनै बिटिसिनि बाहेरायावबो थादों बिथांमोन दा मा मावनो हागोन ओंखायनो दिनै जों नुदों बे बाजेटआ जोंनि थाखाय गनायजाथावना जायाखै होननानै बुंनाय कारना जों बेनो बाजेट हिसाबै गासै बिथांमोना जोब्बाय बाजेट आरो गैला बे सरकार आरो गैला बिसोर बे सरकारनि भेलिडिटिया जोब्बाय दा बिथांमोना बे बाजेटखौ खरसा खालामनो मोना धनस्रि समस्यायाव थानाय गोबां लेखा गोरों लाइमोनफ्रा साख्रि एप्लाइ खालामदोंमोन दा साबैसे मोनखो होननानै आं सोंनाय जादोंमोन बेहाय सासेनोबो बिथांमोना साख्रि होनो हायाखै अब्ला बेबायदि धनस्रि समस्या बायदि गोबां जा 40टानि गेजेरावबो निश्चय रावनोबो साख्रि होनो हायाखै 230 कोटिनिबो बारा अलरेडि फैसा आनस्पेन्ड जाबायबा बे फैसाखौथ' बिथांमोना मोनसे माने माखासे माने हेडखौ सोलाय सोल' खालामनानैबोथ' दिनै बिथांमोना बे खामानिखौ मावनो हायोमोन ना मानो फैसाखौ खरस खालायालासिनो हरफिननो गोनां जाखो देग्लाय 2025 आरो 26 रां बावजा एबा बाजेट बिटिसिनि मोनसे जानानै थांदों बे मासनि एप्रिल दाननि 23 आरो 24 अक्ट'आव बे बाजेटआव माखासे होनाय बे बाजेटनि सायाव जिथु गोबां रायजो राजाफ्रा बिनि सायाव क्लियार जानाया मोजां नंखायनो जोङो बुंबाय थादों जे रायजोनि सासे प्रतिनिधि हिसाबै बर्तमान दानि गभर्नमेन्टआ माबायदि बिटिसिनि बाजेटनि सायाव बिथांमोना खरसा खालायदों आरो माबायदि खालायलांनो नागिरदों बिनि सायाव आं माखासे रायजो राजानि गेजेराव खेंफोरथि होनो सानदों मानोना बिथांमोना गोबां धरननि खामानि मावबाय डेभेलप जाबाय सान्थिनि खोथा बुङै बुङै रायजोनि गेजेराव जिबायदि मेसेज होनो नागिरदों बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरनाया गोनांथि दं नंखायनो आङो थांनाय नैबे देग्लायनि बे बोसोरनि 2025 मायथाइनि एप्रिल दाननि 23 आरो 24 अक्ट'आव जालांनाय जिथु बाजेट बे बाजेटनि सायाव आं बुंनो सानदों आं गिबियावनो बुंनो सानग्रोदों बिटिआर सक्ति जानायनि उनाव माखासे गामि सोसननायनि खोथा बुंदों बा एक्सटेनसन खालायनायनि खोथा बुंदों सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बे मोननै डिस्ट्रिक्टआव गासै 60टा गामि सोबाय होननानै बिथांमोना गोबां धरननि रायजोनि गेजेराव मोनसे फोसावदोंमोन जोङो वेलकाम खालायदोंमोन मानोना जिथु आन्दोलननि गेजेरजों गोबां खस्थ' खालायदों सनितपुर ओनसोलाव रायजो जानाय बर'फ्रा गोबां आन्दोलन खालायदों बेनि गेजेराव मोनसे सुक्ति जानानै फैदों बिटिआर मोनसे सुक्ति जादों बे बिटिआर सुक्ति जानायनि गेजेराव 60टा गामि सोसनबाय होनबाय थादोंमोन दा दुखुनांथावना बाथ्राया नैबेसो जे 60टा गामियाव रायजो जानाय सुबुंफ्रा बर'जों लोगोसे गुबुन हारिफोर जायफोर सुबुंफ्रा दिनै बे ओनसोलाव रायजो जादोंमोन माखासे जौगानाय खामानियाव बिथांमोना हयथ' माने मोननायनिफ्राय बन्सित जानो हागौ बेखौसो आं क्लियार बुंनो नागिरदों नैबेसो जे बिथांमोना पन्सायतआवबो भट होनो मोनासै आरो एबारनि बाजेटआव बिथांमोना जोंहा बिसिडिसि हिसाबै माने 420टा बिसिडिसि दं 420टा बिसिडिसि दं बे 420टा बिसिडिसिआव बिथांमोना गोबां जौगानायनि खोथा माखासे आसुनि लादों माखासे डेभेलपमेन्ट खोथा लादों दा खोथाया जाहैदों मा जुदि बे 60टा गामिया जुदि बे बिटिआरआव हाबबायब्ला दिनै बे 60टा गामिया बबे बिसिडिसिनि सिङाव गोलैगोन ना गोदानै मोनसे बिसिडिसि जागोन दा बिसोर गिदिर मोनसे सोंलु नंखायनो आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन बे कुइसननि गेजेरजों बिथांमोना दिनैसिमबो क्लियार होनो हायाखै बेहाय बिथांमोना मोनसे आंनो एन्सार होदों सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सोसनजानाय मोन 10टा गामिनि सुबुंफोरा बबे बबे कन्स्टिट्युएन्सिआव भट होनो मोनगोन बिनि थि फारिलाइखौ गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया बिटिसि कन्स्टिट्युशनखौ डिलिमिटेसन खालामनायनि उनावसो थिसननाय जागोन अब्ला साननानै नायदो डिलिमिटेसन जाखांनायनि उनावसो जुदि बिथांमोना कन्स्टिट्युएन्सि हिसाबै सोसनजागोनब्ला अब्ला माखासे डेभेलपमेन्ट खामानिया बिथांमोना थालांगोन ना थालाङा दा नंखायनो बिथांमोना जेरैबायदि खोथा बुंबाय थादों नंखायनो नंखाय बे खोथाफोरा नंखाय फोसावजादों जों फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव अलरेडि बिटिसिनि सायख'थिया जागोन होननानै मानगोनां आसामनि माने चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा अलरेडि घोषणा खालायबाय अब्ला नोङो
5 मासनि उनावनो बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ दिनै बे क्लियार दासिमबो बिटिसि गभर्नमेन्टआ दासिमबो क्लियार बेखौ डिसिजन लानो हायाखै बे जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथावना आरो माने साननो गोनां बिखय नंखायनो बिनि सायाव रायजो राजाफ्रा बिजिरनाया मोजां जे बिथांमोना जे मावनो हायाखै बे मोनसे रोखा जानानै दं आरो दिनै आं बिनि गेजेराव बुंबावनो नागिरदों दिनै बिथांमोना गोबां माने डेभेलपनि खोथा बुङो गोबां खामानि मावनायनि खोथा बुङो नाथाय जों नुनो मोनदों जे बिथांमोना देग्लायनि बाजेटआव जोंनो देखायदों जे माखासे आनस्पेन्ड बेलेन्स बिथांमोना खालायनानै गालांबाय बा खरसा खालायनो हायाखै फैसाया बेसेबां फैदोंमोन बे फैसाया दिनै बिथांमोना खरसा खालायनो हायाखै नंखायनो आं बेहाय मोनसे हिसाब होनो सानदों रायजो राजाफोरनो 2023 आरो 24 थांनाय बोसोरनि थांनाय बोसोरनि बे देग्लाय बोसोरनि आरो सिगांनि बोसोर बिनियाव बिथांमोना 453 लाख माने 4 crore 53 लाख 85,000 बिथांमोना थांनाय बोसोरनि फैसाखौबो देग्लायबो खरसा खालायनो हाबोआखै आरो देग्लायनि 2024-25 मायथाइनि माने 39 crore 44 लाख 91,000 देग्लायबो बिथांमोना एसओपिडि फान्डनिफ्राय खरसा खालायनो हायाखै टोटेल देग्लाय बिथांमोना खरसा खालायनो हायाखै 43 crore 98 लाख 75,000 बिथांमोना देग्लायबो खरसा खालायनो हायाखै दा खोथाया जाहैदोंमोन खामानि जायाखै जेराव गोबां थिखादारफ्रा मोननो गोनां दङ आरो मोनसे बेहाय दंबावो बिथांमोना आनस्पेन्ड बेलेन्स गालांबावदों माने गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माखासे ट्राइबेलफोरनि थाखाय स्पेशल फान्ड हरनाय गासै 186 crore 26 लाख 14,000 बिथांमोना बेखौ खरसा खालायनो हायाखै फैखानाय फैसाखौनो बिथांमोना खरसा खालायनो हायाखै बेहाय जों नुनो मोनदों टोटेल हिसाब खालामनानै जुदि नायोब्ला जों नुनो मोनबाय 230 crore माने 24 लाख 90,000 230 crore 24 लाख 90,000 बिथांमोना अलरेडि देग्लाय बिथांमोना खरसा खालायनो हायाखै नै नोंथांमोननि सिगाङाव आङो क्लियारै माखासे नोंथांमोननो बे बाजेटखौनो आं बुंनो हागोन मानोना बिथांमोना जिबायदि खोथा बुंदों मावनो हायाखै बिथांमोना बुंदोंब्लाबो नैबे स्पष्ट दङ नोंथांमोना आङो खेबनानै लांनो हागोन रायजो राजाफोरनो क्लियार डाटाखौ फोरमायना होबानो जाबाय बेहायनो क्लियार दङ बिथांमोना बेसेबां मावनो हादों दा बिथांमोना एन्सारखौ मा होगोन नोंथांमोना सोंबानो जाबाय नंखायनो दिनै नुदों बिथांमोना जौगानाय खामानि मावदोंब्ला फैसा मोरै थांफिनखो जोंनाव बाजेटआथ' जानांगौमोन बिथांमोना जिथु बाजेट नंखायनो जों साननो गोनां नैबेसो जोंना आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम एसेम्ब्लियाव बिथाङा मोनसे बिटिसिनि फान्डखौ रां बावजाखौ बिथांमोना बेसेबां हरगोन बाजेटखौ बेसेबां हरगोन बिथांमोना मोनसे माने एनाउन्स खालामदोंमोन 1183 crore अलरेडि बिथांमोना मोनसे बाजेट हमदोंमोन अलरेडि बिथांमोना माखासे एसेम्ब्लियाव चिफ मिनिस्टारनि जुगिदि जिथु बिथांमोना फोसावदोंमोन जोंथ' सानदोंमोन 1183 crore मोनगोन होननानै नाथाय थाङै थुङै जों नुनो मोनबाय देग्लायनि बाजेटआ 43 crore मोनफैबाय तारमाने खरसा खालायनो हायैनि थाखायनो बिथांमोना फैसाखौ मोनाखै बेखौसो बुजाया होनब्ला नंखायनो दिनै नुदों प्रमद बर' बिथाङा बिराद गिदिर लेक्सार होदोंब्लाबो बिथांनि फैलरा बेहायनो बेरखांदों खामानि मावनो हायाखै आरो खामानि जायाखै बेनो फोरमान नंखायनो दिनै जों नुदों बिपिएफनि दिनाव माखासे खामानि मावलांनाय स्किमफोरखौ बिथांमोना रिनिवेशन खालाय अबा कालार होनानै अबा रिपेयारिं खालायनानै बेहायसो बिथांमोना फैसाखौ हमदों आरो नांगौखिनि बिथांमोना बाहायनो हायाखै जेसेबांसिम हादों बिथांमोना जादों जायखौ बिथांमोना फैसाखौ माने रिटार्न खालामफिनदों नंखायनो दिनै जों बुंनो नागिरदों जायफोर सिगांनि थिखादारफोर मोननो गोनां बेलेन्स थालांबाय बिथांमोनाथ' होजायोमोन ना बिथांमोनाथ' थिखा मावना दोनदों बा थिखादारफ्रा मावदों खामानिखौ बिथांमोनाथ' बिल मोनाखै नंखायनो दिनै नुदों जे बिथांमोना बे बाजेटआव नांगौ बायदि बाजेट थिसननो हायाखै आरो आं बेखौ मोनसे रायजो राजानि गेजेराव क्लियार होनो सानबावदों जे बे सुक्तियाथ' जोंहा बिटिआर सुक्ति बिराद गिदिर लेक्सार होयो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे माने माखासे रायजोनि गेजेराव आं बुंफोरनो गोनां जाथारगोन मानोना दिनै जों बुंनांगोन बे सुक्तियाखौ माने दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबि गासै ज' लोगो नांनानै बे सुक्तिया दिनै जादों बे सुक्ति जाखांनायनि उननिफ्राय दिनै माखासे एनडिएफबि सेंग्राफ्रा दिनैसिमबो रिहेबिलिटेसन मोनाखै
जायनि बेलायाव एनडिबिनि सेंग्राफ्रा बिराद गोदाव सोराव अबस्थायाव दङ खराव हाजिरा जाहैबाय थानो गोनां जायो दिनै बिथांमोना माने गावनि न'खर दानायावबो गोबां खस्थ'नि गेजेराव दंबाय थायो सुक्ति खालायखांनानै जायफोर दिनै माने रिभलिउसनारि जायफोर दिनै आन्दोलनकारि बिथांमोना दिनै हाजिरा मावनानै जायोब्ला गोसोआव बेसेबां दुखु मोनगोन नंखायनो दिनै नुनो मोनदों बिथांमोना मोनसे जोंनि गेजेराव मोनसे टयट' होदों जे बिथांमोना गासै माने अलरेडि बिथांमोना मात्र 21 cooperative are working in the field of rice माने राइस डायरी पोल्ट्री मशरूम एंड माइक्रो एंड स्मॉल इंटरप्रेन्योरशिप सेक्टर माखासे बेहाय जायफोर दिनै खामानि मावबाय थादों बिथांमोननोल' मात्र 5 कोटी जायफोर दिनै 21टा कोअपारेटिव ससाइटियाव जायफोर दिनै मावबाय थादों बिथांमोननो मात्र 5 कोटी थाखाल' बाजेट बिथांमोना जों हमनायखौ नुनो मोनदों आरो नंखायनो दिनै बिनि गेजेराव जों बुंगोन माखासेया मा खालायगोन दा आरो दिनै बिटिसिनि सिङाव थानाय माखासे सुबुंनि गेजेरावल' दिनै माखासे रायजो राजाफोरनि सायावल' बिथांमोना सिन्था खालामबाथ' जानाय नङा एनडिबिखौ आरो बे बिटिसि सिङाव थानायखौल' सिन्था खालामबा जानाय नङा एनडिबिआ दिनै बिटिसिनि बाहेरायावबो थादों बिथांमोन दा मा मावनो हागोन नंखायनो दिनै जों नुदों बे बाजेटआ जोंनि थाखाय गनायजाथावना जायाखै होननानै बुंनाय खारना जों बेनो आरो नंखायनो आं खावलायनो सानदों रायजो राजाफ्रा मोजां सिन्था खालाय बिसायख'थिया फैगासिनो दङ बिथांमोना नंखाय खोथा बुंनानै बिराद गोदै बुंदों मिशन लादों भिजन लादों माखासे खामानिफोरखौ बिराद बिथांमोना मावदों होननानै देखायबाय थानो नागिरदों जोबनायाव जों जुदों बिथांमोना जेबो खामानि मावनो हाया बे फोरमान जाबाय अलरेडि माने बाजेट हिसाबै गासै बिथांमोना जोब्बाय बाजेट आरो गैला बे सरकार आरो गैला बिसोर बे सरकारनि भेलिडिटिया जोब्बाय दा बिथांमोना बे बाजेटखौ खरसा खालामनो मोना नियमाव मानोना सिगांनि जितु इलेक्शन फार्स्ट नटिफिकेशन जितु ओंखारदों बेथ' नैबे एप्रिल मासनि 27 तारिखआवनो जोबनांगौमोन दिनै कभिडनि थाखाय एक्सटेनसन जाबाय एप्रिलाव इलेक्शन जाहैगोन जानो गोनांमोन एप्रिलाव जानो गोनांमोन दा सेप्टेम्बर मासाव इलेक्शन जागोन नंखायनो दिनै नुदों जे बे सरकारा खुनु खामानि मावनो हायाखै आरो फैबाय थानाय दिनाव बे सरकारा फैया रोखा जागोन ओंखायनो रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालामनानै मोजां सरकार लाबोनो थाखाय जाहाथे रायजो राजाफोरखौ समान भाबै नायनो हानाय जौगानायनि खामानि मावनो हानाय बेखौ जोङो बिजिरनांगोन आरो आंनिफ्राय आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे देग्लाय बिथांमोना लास्ट बाजेटआव मोनसे सोंदोंमोन जोंनि धनस्री समष्टियाव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड बाकी समष्टिनि खोथाखौ आं सोङाखै मानोना जोङो धनस्री समष्टियाव गोबां माखासे लेखा गोरों लाइमोनफ्रा दिनै साख्रि एप्लाइ खालामदों बिथांमोना जितु 3rd ग्रेड 4th ग्रेडनि थाखाय एडभार्टाइज होनानै साख्रि एप्लाइ खालामनो थाखाय बिथांमोना बुंदोंमोन आरो बे साख्रि एप्लाइ खालामनो थाखाय बिथांमोना होनाय माखासे एडभाइसनि जुगिदि जोंनि बे माने धनस्री समष्टियाव थानाय गोबां लेखा गोरों लाइमोनफ्रा साख्रि एप्लाइ खालामदोंमोन दा साबैसे मोनखो होननानै आं सोंनाय जादोंमोन बेहाय सासेनोबो बिथांमोना साख्रि होनो हायाखै अब्ला बेबायदि धनस्री समष्टि बायदि गोबां जा 40टानि गेजेरावबो निश्चय रावनोबो साख्रि होनो हायाखै बिथांमोना नंखायनो 5 बोसोर नै जोब्बायानो हमना लादो 4 मासनि उनावनो जुदि इलेक्शन जागोनब्ला जोब्बायानो हमना लादो नंखायनो दिनै नुदों जे बिथांमोना साख्रि सासेनोबो होनो हायाखै होननानै आं बेखौ बुंनो गोनां बाध्य जादों आरो नंखायनो दिनै फैबाय थानाय दिनाव बिथांमोना जे नंखाय खोथा बुङो बे बिथांमोना जेसांनिखि खोथा बुङाथों मानो बेसेबां सैथो खोथा बुङाथों मानो नंखायनो जेबो मावनो हायाखै बिथांमोना माने फैसाखौबो समय मथे खरसा खालामनो हाया बेलेन्स गालांबावो खरसा जायो फैसाबो रिटार्न जायो आरो जायफोर एनडिबिनि सेंग्राफोर साख्रि होनोमोन बिथांमोना बेखौ साख्रिबो होनो हायाखै एनडिबि सेंग्राफोरनोबो रिहेबिलिटेसन होनो हायाखै आरो जायफोर दिनै सांबादिकफोर बिथांमोननोबो मोनसे इलेक्शन मेनिफेस्टो बिथांमोना मोनसे क्लियारलि बुंबाय थादोंमोन जे जायफोर 60 बोसोर बारबाय सेनियर जार्नालिस्टफोर जायहा रेजिस्ट्रेशन गोनां जार्नालिस्टफोर बिथांमोननो बोसोराव साबा करै बिथांमोना पेन्सन होनायनि खोथा बुंदोंमोन बेबो बाजेटआव गैया आरो 10 कोटी बिथांमोना जार्नालिस्टफोरनि थाखाय जाहाथे जोंहा बिटिसिनि हेडक्वार्टार हिसाबै जोंहा क'क्राझाराव जार्नालिस्टफोरनि थाखाय मोनसे कल'नि हेडक्वार्टार बिथांमोना लुनायनि खोथा बुंदोंमोन बेबो गैया आरो जायफोर माने जार्नालिस्टफोर जायफोर सांबादिकफोर बिथांमोननो हेल्थ इन्सुरेन्स खालामनाय खोथामोन बेबो गैया दा बिनि सायाव कुइसन लाबो बिथांमोना बिनि एन्सार होनो हायाखै बे होनो हायैआनो फोरमान बिथांमोना खामानि मावनो हायाखै नंखायनो दिनै बे 230 कोटी 230 कोटीनिबो बारा 230 कोटीनिबो बारा अलरेडि फैसा आनस्पेन्ड जाबायबा बे फैसाखौथ' बिथांमोना मोनसे
माने माखासे माने हेडखौ सोलाय सोल' खालामनानैबोथ' दिनै बिथांमोना बे खामानिखौ मावनो हायोमोन ना मानो फैसाखौ खरस खालायालासिनो हरफिननो गोनां जाखो बिसोर जोंनि गेजेराव गिदिर सोंलु नंखायनो बिथाङा जे मावनो रोङा बे फोरमान दिनै नंखायनो जोङो नुदों प्रमद बर'नि डिपार्टमेन्टआवनो बियो माने ट्राइबेल एफेयार्सनि फान्डनि फैसा ट्राइबेलफोरनि थाखाय हरनाय फैसा माने 186 crore बारा बे फैसाया दिनै मानो थाखाय आनस्पेन्ड जाखो थारमाने बिथांमोना फैसा फैखानायखौ खरसा खालाया बेनो मोनसे फोरमान दिनै गोबां माखासे बिथांमोना इस्यु लाबोदों गोबां हानि खोथा बुंदों माने डिजिटेलाइज दिनै हानि मावगोन होनना बुंदों मोजां जादों हाखौ मावनांगौ जोंबो लुगैदों खिन्थु दिनै माखासे 17 बोसोरनि खोथा बुङै बुङै जोंनि माखासे दायखौ बारग'नो थांबाथ' जानाय नङा नंखायनो दिनै बे 5 बोसोराव जोंनि बिटिसिनि अबस्थाया खोब गाज्रि अबस्थायाव दङ रायजो राजाफ्रा बिनि सायाव मोजां बिसार खालामनानै फैबाय थानाय दिनाव जाहाथे मोजां सिन्था खालामनानै मोजां गभर्नमेन्ट लाबोयो बिनि थाखाय आं रायजो राजाखौ खावलायबाय आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जाहाथे मोजां सरकार जागोन जोंनि बिपिएफनि सरकार फैयोब्ला जों बेबायदि फैसाखौ रिटार्न खालायला आं बेखिनिखौ बुंनानै एसेयावनो फोजोबबाय गोजोनथों थेंक इउ